मास मोनथामल' जादों दाजेननाया ओमफ्राय जों गोबांथार बिदिनो हाबाफारि लाबाय थादों जोंबो दाखालिनिफ्रायनो उदालगुरि तामुलपुर डिस्ट्रिक्ट दाहैनायाव बेस्थ' गोजामोन एखायनो सफैनो हायाखै आरो 6 तारिखआवबो जोङो दाख्लैसो जि सिमा बारायनो होननानै डिक्लेयार होदों बे गहपुर आरो लखिमपुर 6, 7, 8, 9, 10 तारिखसिम जोङो जाबोगोन होजोबनो ओमफ्राय 10 तारिखआव बिदिनो दहाय बुंनाय बायदि गोजोन हान्जा सुरनाय बे रन्जन दैमारि सारखौ लानानै जि उदां खालामनांगौ बेजों लोगोसे बिथांनाखि जेलाव दङ बिथांमोनखौ उदां खालामनांगौ आरो बर' रायजो राजानि जि दुखु खस्थ' गासैखौबो सुस्रांनानै होनांगौ बेखौ लानानै माने जोङो हान्जा सुरगोन बेजों लोगोसे दानि गथ'फोर बिथांनाखि ड्राग्स एडिक्ट जाबाय गोरलै बैसोआव हाबा लानाय बेफोरनि एगेन्स्टआवबो जोङो बे मोनफानि उनाव मोनफा ओरै नोंथांमोनजों सफैनो हागौ दा जेखिजाया जोङो हथादै फैनाय जाबाय दा नोंथांमोननि गेजेराव जोङो मोनसे फिसा एमाउन्ट हिसाबै जों जयैनो होलांनो होननानै जों दा माबा जादों बर' वुमेन जास्टिस फराम आरो इउनाइटेड फराम अफ NDFB जानानै जयैहाय होलांनो सानदों आरो जों फिसा एमाउन्ट ओरैनो जोङो माने 16,000ल' हाबाय आरो जोङो 16,000खौ जोंनिफ्राय इउनाइटेड फराम अफ NDFB प्लास बर' वुमेन जास्टिस फराम फिसा एमाउन्टखौ जोङो गथायलांनो नागिरदों जोंथ' सेल्फ गभर्नमेन्टबो नङा जोङो निउलि माने फर्म जानाय इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB ओमफ्राय बर' वुमेन जास्टिस फराम जिहेथु जोंहा दंखायो बिमा माहारिफोरनि आफाद बा जोंनाव दंखायो बिथांमोनाबो गैखाया बे हिसाबै जों फिसा एमाउन्टखौ नैबे दुखुथिया रायजो राजाफोरनि थाखाय अनसुंथाइ होलांनो थाखाय आङो बेखौहाय 16,000खौ नोंथांमोननो होलांनो नागिरदों बेखौ सोर नाजावो बे आरो दा बेखायनो जोंनि न' बां सिफायनायाव नोंथांमोना एक्स NDFB वुमेन जास्टिस नायफैदों गोबांथार धन्यबाद होबाय आं जोंनि दरथाम गामिनि जानानै दरथामसो गामिनि जानानै नोंथांमोननि सायाव गोबां साबायखर थाथोंसै इसोरा जेब्लायबो बिथांमोननि सायाव हेफाजाब होथों एबा जिउ लावथों जोंखौ गोबां संगठन दंबाबो दासिमबो जोंनिसिमाव सफैयाखै खिन्थु नोंथांमोन सफैनायनि थाखाय जोंहा रंजानाय दं खुसि दं दुखुआ दुखुब्लाबो नोंथांमोन फैनायनि थाखाय एक्स NDFBनिफ्राय नुजाफैनाय इउटुबारफोर नुजाफैनायनि थाखाय वुमेन जास्टिसनिफ्राय नुजाफैनायनि थाखाय जोंहा गोबां रंजानाय दं नोंथांमोननि महर मोखांखौ नुनानै जोंहा खुसि जादों आरो रंजानाय फैदों बेखायनो जों जाहोनो लोंहोनो जोंहा नोंथांमोननो जेबो गैया जाहोहरनो लोंहोहरनोबो बेनि थाखाय दुखु दाहा दालांसै बा दुखु दाहा लांसै होमब्लाबो जोंखौ बे दुखुनि समाव नोंथांमोना जोंखौ नायफैबाय बेखौनो जथेस्थ' होननानै जों गोसोआव सान्थि मोननाय थाबाय आरो